बे समाव सनितपुरनि रायजो राजाजों मोगा मोगि जानांदों बिपिएफनि दैदेनगिरिफोरा बिसायख'थि फोसावदिं मेलाव बाहागो लानानै एबा बिसायख'थि फोसावदिं खालामनो थांनानै बिश्वनाथ जिल्लायाव एबा बिश्वनाथाव मोगा मोगि जानांदों प्रेस मोसाहारि आरो एमएलए सरन बर' बिथाङा सासे आइजोनि गोख्रों सोंथि खालामदों जे बे समाव गोलाव सम बिपिएफ राजखान्थि हान्जाया 17 बोसोर सरकार सालायबाय 17 बोसोर सरकार सालायसेयावबो बे समाव बिटिआरनि बायजोआव थानाय रायजो राजाफोरखौ मानि थाखाय नायसनदिया जों गोबांनो आसा खालामदोंमोन गोबांनो मिजिं थिदोंमोन जे बे समाव बर'निनो मोनसे राजखान्थि हान्जा दङ नाथाय गोलाव सम लुबैसेयावबो बा गोलावसिम हास्थायसेयावबो नाथाय खनसेबो नुजादिया बा खनसेबो बे समाव बिथांमोननि जेंनानि सायाव बाथ्रा बुंदिया होननानै नैबे आइजोआ सोंथि खालामदों जे सिगाङाव जिरायनाय सरन बर' एमएलए सरन बर' आरो एमसिएलए प्रेस मोसाहारि बिथांमोननियाव सोंलु खालामदों जे बे समाव गोलाव सम बिपिएफआ सरकार सालायबाय नाथाय बे समाव सनितपुर एबा बिश्वनाथनि रायजो राजाफोरनि थाखाय मा मावनानै हाखो बा मावनानै होखो होननानै सोंलु खालामदों बिथांमोना मोनसे बिग पलिटिकल आपडेट थारैनो मोगा मोगि जानांदों बिपिएफनि दैदेनगिरिफोरा बिश्वनाथाव बिसायख'थि फोसावदिं बाहागो लानायाव बे समाव मोगा मोगि जानांदों गोलाव सम रायजो राजाफोरा नेदोंमोन जे बिपिएफ राजखान्थि हान्जाया जे बिथांमोननि थाखाय सिगांनि समाव खामानि मावना होगोन बर'निनो फिसा बिथांमोना नाथाय बे समाव बिथांमोना बिश्वनाथ आरो सनितपुरनि जेंनानि सायाव मोनसेबो बिथांमोना खामानि मावदिया आरो नुजाथि फैदिया होननानै अजद होदों सासे आइजोआ मोनसे आखायाव लेखा लादों आरो लेखा लानानै मोनफानि उनाव मोनफा सोंलु खालामदों मोनसेनि उनाव मोनसे सोंलु खालामदों जे गोलाव सम प्रमिला रानी ब्रह्मआ फरेस्ट मिनिस्टार जादोंमोन नाथाय बिथांमोननि हा हुनि जेंनानि सायाव मानि थाखाय बाथ्रा बुंफैदिया जेंनानि सायाव मानो बिथांमोना फंसेबो बाथ्रा बुंफैदिया होननानै सोंलु खालामदों सासे आइजोआ गोलाव सम रायजो जाबाय गोलाव सम बिथांमोना सुखु दुखुजों बे समाव मोगा मोगि जानांबाय नाथाय बिपिएफआ बै समाव जाखिनि बिथांमोननो लुबैनायफोरखौ हास्थायनायफोरखौ बिथांमोना नेनानै दङमोन नाथाय फंसेबो बिथांमोननि जानानै खामानि मावासै होननानै अजद खालामदों प्रेस मोसाहारि आरो सरन बर' बिथांमोनाव एबा बिपिएफ राजखान्थि हान्जानियाव थारैनो मख'नांगोन जे बे समाव मोनसे पलिटिकल बिग आपडेट सासे आइजोजों मोगा मोगि सोंलुजों बा सोंथिजों गाग्लोबदों बिथां आइजोआ बिश्वनाथनि बे जाथाया आरो बिश्वनाथाव बिसायख'थि फोसावदिंनो थाखाय थांदोंमोन प्रेस मोसाहारि आरो सरन बर' आरो बिथांमोननि हान्जाया आरो बे समावनो सासे आइजोआ गसंनानै सोंलु खालामदों मोनफानि उनाव मोनफा सोंलु खालामदों जे बिपिएफ राजखान्थि हान्जाया 17 बोसोराव मा मावखो बिपिएफ राजखान्थि हान्जाया सनितपुर आरो बिश्वनाथनि थाखाय बा बिश्वनाथनि रायजो राजाफोरनि थाखाय मा मावखो होननानै सोंलु खालामदों आथिखालाव बिटिआर गोजोन गोरोबथा आरो बे गोजोन गोरोबथानि गेजेरजों जे बे समाव बिथांमोना बिटिआरआव हाबबाय रायजो राजाफोरनो हानि फोरमान बिलाइखौ बिटिआर सरकारा होनो हाबाय एबा इउपिपिएलआ होनो हाबाय जायनि थाखायनो जों 5 बोसोराव बे बाराव इउपिपिएल राजखान्थि हान्जानो भट होगोन होननानै जों खोथा होबाय होननानै फोरमायथिदों सासे आइजोआ थारैनो मख'नांगोन जे बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों बे समाव बिटिआरआव जों हाबबाय रायजो राजाफोरनि जेंनाखौ बिथांमोना सुस्रांगासिनो दं आरो मिजिंथियो बिथांमोना सुस्रांलांगोन आरो जायनि थाखायनो बे समाव बावैसो सान सिगाङाव बिसायख'थि फोसावदिं मेल हाबाफारियाव बिथांमोना बे समाव नीलोद स्वर्गियारि आरो बिथांमोननि जे दैदेनगिरिफोरा फैनाय समाव जों खोथा होदों होननानै बाथ्रा बुंथिदों बे समाव 5 बोसोर बिथांमोनखौ नायगोन जे बिथांमोना बिटिआर ओनसोलनि एबा बिथांमोननि जे जायगाफोराव जौगाथायनि जुदि खामानि मावनो हागोन ना हाया बेखौ जों नायगोन आरो देग्लाय 5 बोसोराव इउपिपिएल राजखान्थि हान्जायावनो भट होगोन होननानै फोरमायथिदों सासे आइजोआ लेखा गांसे लादों आरो लानानै फारि सोंलु खालामदों आरो फारि बाथ्राजों गाग्लोबदों बिपिएफनि सानै गोख्रों दैदेनगिरिनि सायाव आरो बिपिएफ राजखान्थि हान्जानियाव थारैनो मख'नांगोन जे बे
समाव बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों बिथांमोना जोबोदनो गोजोननाय मोनदों मानोना बे समाव बिथांमोना बिटिआराव हाबबाय आरो बे समाव भट होनो थाखाय एबा भटनि मोन्थाइखौ बिथांमोना मोननो हाबाय आरो जायखौ लानानै जोबोद गोजोननाय फोरमायदों 5 बोसोरखौ बिथांमोना देग्लायनि 5 बोसोरखौ इउपिपिएलनो भट होगोन होननानै बिश्वनाथनि रायजो राजाफोरा थिरांथा लाबाय होननानै फोरमायथिदों सासे आइजोआ मोनसेबो लाइल'फोर जों मोनखायो आरो दा बै समाव जोङो गोबां आसा खालामदोंमोन जोंहा जोंनिनो बर' जोंहा बिटिसिआव जोंहा हाग्रामा सारखौ जोङो चिफ महरै जों बे समाव दंबाय थाखायोमोन सारा बे सारखौ जों ओरैबायदि आसा खालामदोंमोन जोंहा बर' हिसाबै बे सारा जोंखौ फैगोन अनसायफैगोन नायफैगोन नङा होमबा जों गोबां लामा नायदोंमोन आरो माने जोङो गुबुन गुबुननि माबानिफ्राय फैबाय थादों नाथाय जोङो सारखौ नुनो मोनैयाव माने बिराद गोसो गाबदों आरो हाबाब दिनै जोंहा जोंनि गेजेरनिफ्रायनो बर'फोर दङ नङा होमबा जेरै जोंहा प्रमिला आब'आ जोंहा बे समाव फरेस्ट मिनिस्टारमोन ओमफ्राय माबाया जोंहा हाग्रामा साराबो चिफखामोन होमबा जोंखौ बिसोरो नायसनफैनो सम गैला नामा जोंनि अलखद समाव बिसोर आय होनो जोंखौ मानो नायफैनो हायासै नैबेखौ जों आं माने सानदों आरो दायो बे समाव बिसोर मानो फैनो हायाखैमोन बिदि सानदों आरो बेल' नङा बै समाव जेनेबा जोंहा गावनिनो बर' मानसियानो जेरावहाय फरेस्ट मिनिस्टार जानानै दंमोन प्रमिला रानी ब्रह्म आब'आ होमबा बियो दिनैसिम मानो जोंनि बिसनाथ एबा सनितपुरनि मानसिफोरनि थाखाय हाखौ मानो मोनसेबो दासिम दिनैसिमबो मानो खालामनो हायाखैमोन गावनि पावार थानाय समाव मानो सल्भ खालामनो हायाखैमोन दिनैसो जुदि बिथाङा भट नांगौ होननानै जेनेबा बिपिएफ हानजाया जेनेबा पार्टिया फैदों नङा होमबा जों बेखौ गाज्रि मोनाखै नाथाय माखासे जाहोनफोरखौ लानानै बै बिसोरो साननानै खामानिखौ मावनो मोजां मोनो आरो दा आं साननायखौ आं बुंथ'दों दा जुदि सरकाराव थानानैबो जुदि बेफोरबायदि खामानिखौ अलखदनि खामानिखौ जेबो जुदि मावनो हायाबाथ' होनबा सरकार दानायनि लाब नङा होमबा फोथायनाया बहा थागोन बिदि जायो ओमफ्राय बेनि उनावहाय आं सानदों दानि जेनेबा बिपिएफ हानजानि बिबानगिरि जायफ्रानोखि जोंनि बेवहाय दा जायफ्रानोखि खामानि मावनो लादों नङा होमबा दा बिथांमोना खायसेया माने भट होनायनि मोनथायानो गैया दा बिसोरबायदि मानसिया बै हानजायाव गिदिंनानै बेदारि खालामनानै मा मुलाम्फा दङ आं बेखौ सानदों आरो दा सारमोनखौ थगायनाय बायदिसो आं मोनदों आरो बेफोरबायदिथ' थगायनो मोना जेराव गामियानो हाबबाय बिथांमोना भटखौनो होनो मोनथ'वा दा बिदि लाखिनानै जुदि गिदिंबाय थायोब्ला होमबा सारमोनखौ थगायनायनि अनगायै जेबो जायाखै आं बिदि सानदों आरो आं बुंफुंदों आरो दिनै माने बेफोरबायदि खालामनो मोना माने मोनथाया दङ बयहाबो नङा होमबा नाथाय बियो जेब्लानिफ्राय गावहा मोनथाय फुल मोनगोन अब्ला बिदि खालामनो हागोन दिनै बिदि खालामनाङा आरो दा ओमफ्राय आं सानबावदों आरो बेवहाय जुदि बिथांमोनहा बे माबाखौ लुबैयोब्ला जेनेबा बेफोरबायदि गाव जुदि जेबो माबायानो गैया जेराव बेवहाय बिदि माबानो हाबै माबा खालामोबा बे माने गावखौ गावनि सायाव माने फोथायथिया गोमालांगोन आरो दिनै बे मानसिया भटखौनो होनो मोना बे गिदिर नै ओरैबायदिया थागोन आरो जेरै हमनानै आंनि नार्जारि फंबाय बियो आं बिथांखौबो बुंनाय जादों आरो जेनेबा दा माने फोथायथिखौ माने खोमाना लानाय जागोन आरो जेरावनोखि बयबो बुंसोलायदों नङा होमबा दिनै भटखौनो होनो मोना बियो बेयाव थानानै माबोरै बिदि माबा खालामनो मोनो नै ओरैबायदि बुंदों आरो जेनेबा बेलेग पार्टिनि मानसिया नङा होमबा बेखौ बुंदों आरो ओमफ्राय दा बिदि नोंखौ माने भट माबा गैया होननानै जों मिथिनो मोनदों आरो हाबाखै दा आंना अलरेडि हाबखानायखा आं बेसेबां बोसोरनिफ्राय 4 बोसोरनिफ्राय आङो भट होगासिनो पलिं एजेन्टनि माबा गामब्रा मोनसे माबा दा आरो नैबेबो मोनसे आङो हानजानिफ्राय मोनसे साननाय आरो जेनेबा 17 बोसोरसिम सरकार दानानै थाबाय थानायावबो दिनै बाहेरानि मोनसेबो खामानि मावनो हायाबा सहाय होनो हायाबा होमबा बेफोरबायदि सरकारनि सायाव जों बोरै फोथायनो हागोन होननानै जों सानो आरो बेखौ सानदों आरो दा सानना जों सावरायलायदों आरो दा ओंखायनो माने जोङो दाख्लै जों खोथा होखाबाय खोथा होदों जोङो जेरावनोखि जोंहा निरु सरगयारिया फैदोंमोन बेयाव जों बयबो बुंदों बेयाव फैदोंमोन नङा होमबा जोङो बे खेबसेखौ बेयावनो होनानै नायगोन जुदि 5 बोसोरनि उनाव जेबो मावोबा जों बेखौ बिनिफ्रायबो जों ओंखारनो हागोन दा बिसोरो फैनानै खोथा होनाय हिसाबै जोंबो खोथा हरदों जोङो दे बेयावनो थासिगोन जों खेबसेनो हाबा मावसिगोन बेयावनो थागोन होननानै जों बुंनाय जादों आरो दा बेनिखायनो माने आं सानदों माने जों बयबो सावरायदों जोंहा बे माबायाव जेबो दा जों गिदिर जानो हानाय नङा आरो बेखौ जों आंनो फोरमायबाय आरो सारनिनो दा मानोना जोङो गासै रायजो राजानि मतामत आरो खौसेथि मोनबासो जों बबेबा मोनसे माबाया देरहानाय जेननाया थायो नालाय आं बेखौ बुंबाय आरो दा बे समावहाय माने फैबाय थानाय समाव जोङो
फैनायाथ' गोबां मानसिनि पार्टिनि फैबाय थागोन थेवबाबो माने जोङो गुबुन माबायाव जों जगदानखौ होनो हानाय नङा जों सिगाङावनो जों थिरांथा लाखानाय जेब्लानोखि जोंनि गामिया हाबाखैमोन अब्लानो जों थिरांथा लाखादों जे जोंनि हान्जायाव जोंनि बर' माहारियाव मोननै हान्जा दंखायो BPF आरो UPPF बेनि गेजेराव जाय सरकारानिखि मोजां हाबा मावगोन समाजनि मोजां मावगोन गासै गामिफोरनि स्कुल आरो गोबां बिदिनो लामा सामा बेफोरनि खामानि मावगोन जाय बिसोरो जाय मिथिङाव बाहागोन जों बिदिनो भट होगोन होननानै जोङो थिरांथा लानानै दंखायो जोङो बेनिखायनो माने जोङो दा जेरैबायदि थिरांथा लादों बेनिफ्राय जों दोरोदथ'नाय नङा आरो बेखौ जों बुंना दोनखाबाय जोङो ओरैबायदिबाव जोंना बे एरियायाव फरायसालि गंनै फरायसालि दङ माने दिनैसिमबो जों सरकारनिफ्राय मोनसेबो एसे फेरलेबसेबो जों माने माबा मोनाखै आरो BJPआनो होन बा UPPआनो होन बा BPFआनो होन मोननाय जायाखै नाथाय जोङो दाख्लै जोङो दाबि खालामदों नीलेश्वर गेरसाना दाबि खालामदों जोंहा नैयाव भेन्सार हिसाबै जोङो फरायसालि गंसे दङ जोंहा बालिदांनायखौ जोंहा हाबथ'वाखै नालाय दा बेखौ जों खालामाखै बेवहाय फरायसालि गंसे दङ बेयाव दरखास्त होदों माने डेस्क बेन्चनि थाखाय जोङो माने बेयाव दरखास्त होनाय जादोंमोन बिथाङा खोथा होलांदों दा जों बेखौ लामा नायनानै थासिगोन आरो दा बेखिनियानो आरो जाय सारमोनहा होनदों जेनेबा मावनो हायो बेखौथ' बयबो रायजो राजाया मिथिगौ नुदों ससियेल मिडियानि गेजेरजों आजिखालि बयबो मिथियो रावबो थगायलायनो हाला बेनो आरो दा सोरनि साननाया माबायदि बिसोरखौ बयबो मिथिलायो दा बेखिनिखौ बुंनानै आङो गोरोन्थि निमाहा बिनाय थाबाय आरो